इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायनाय जाबाय आरो नोंथांमोननो रादाबखौ फरायदों आं सुरु सुरगोन। नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मैयानि आरो दिनैनि गोनां रादाबफोरखौ फोसावनाय जागोन। आसामाव दासान्दि गोबां अनजिमायाव सानफा एबा कभिड-19 पजिटिभ केस बांबोगासिनो दङ। दा बे हिसाबै आसामाव दासान्दि टटेल केसखौ नायोब्ला आसामाव गासै 910 जाबाय आरो डिसचार्ज थामहिनबा हगारना होनायनि अनजिमाया जाबाय गासै 103। मैया 16 मानसिफोरखौ हगारना होनाय जादोंमोन आरो दा बे हिसाबै डिसचार्जनि अनजिमाया गासै 103 जाबाय आरो एक्टिभ केसआव दङ 800। बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया जाबाय गासै 4 आरो माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 3। गुबुन फारसेथिं आसामाव कभिड-19 लैखोन नुनाय एबा कभिड-19 पजिटिभ मोननाय जायगानिफ्राय गिदिंबोनाय गिदिर उन्दै जायखिजाया मानसिफोरखौनो हम क्वारान्टाइन बा इन्स्टिटिउसनेल क्वारान्टाइन खालामहोदों। बे हिसाबै आसामनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट रिपुन बरा, फारसेथिं कलियाबर समस्तिनि लकसभानि एमपि गौरब गगৈ आरो नगावनि एमपि प्रद्युत बरदलै बिसोरखौबो क्वारान्टाइनाव लाखिनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। लकडाउननि समाव रायजोआव एबा जोंनि हादरफोराव गोबां फाइनेन्सियेल बिथिङाव गोबां जेंना थामहिनबा लस जानायखौ जों नुनो मोन्दों। दा बे हिसाबै आसामनिफ्राय दुबाइसिम जोगोनार दैथायहरबाय आरो बेखौ मैया आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालजों लोगोसे आबाद बिफाननि मन्त्रि अतुल बरा बिथांमोना लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय एयार कार्ग' फिरफिला बिरहोनानै जोगोनार दैथायहरबाय आरो बेबायदि खालामनायनि जाहोनानो जाबाय इन्टारनेशनेल मार्केटनिफ्रायबो जाहाथे स्टेटनि आबादारिफ्रा एबा खामानि मावग्राफोरा माबा मोनसे बेनिफिट एबा मुलाम्फा मोननो हायो बेखौ साननानै जोगोनारखौ बे दुबाइसिम दैथायहरनाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं बेनि थांखियानो जाबाय इन्टारनेशनेल मार्केटफोरखौबो डमिनेट थामहिनबा दबथायनाय खालामनाय, अब्लासो भारतनि गाहाय मन्थ्रिनि 2020 मायथाइयाव जा आबादारिफोरनि इनकामखौ फान्ड खालामनो लानाय थांखि बे जाफुंगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार सन'वाल बिथाङा बुंदों आरो बिथाङा मैया लकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपर्टआव लाखिनाय डक्टर्स, हेल्थ केयार आरो वर्कारफोरजों कभिड-19नि खौरां लादों। बेनि अनगायैबो लकप्रिय गपिनाथ बरदलै एयारपर्टआव कभिड-19 टेस्टिं फेसिलिटिफोरखौ बिथां CMआ गिदिंनानै खौरां लादों। गुबुन फारसेथिं लकडाउन जानायनि थाखाय रायजो एबा हादोरनि जायखिजाया स्कुल, कलेज, फसंथानफोरा गोबां बन्द लाखिनांगौ जादों आरो बिथांमोना थामहिनबा स्टुडेन्टफोरनि थाखाय मोजां खौरां बे भिडिअनि गेजेरजों फोसावनो नागिरदों आरो बावैसो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों दि आसामनि स्कुल कलेजफोरा नेम बायदियै सिगांनि बायदि खुलिफिनसिगोन आरो बेवहाय गिबियावनो थाखो 10 आरो थाखो 11नि क्लासखौ स्टार्ट खालामजेनगोन होनना बुंदों आरो बेनि उनाव लासै लासै क्लास 9 बा आद्रा थानाय थाखोफोरखौबो स्टार्ट खालामगोन होननानै फोरमायदों आरो बे क्लासआ थामहिनबा स्कुल कलेजआ माब्ला खुलिफिनगोन एबा खुलिनो हागोन बेनि डिसिसनखौ गभर्नमेन्ट इन्डियानिफ्रायसो लानाय जागोन होननानै बिथां डक्टर शर्माया फोरमायबावदों। गुबुन फारसेथिं आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै GMCआव 236 कभिड-19 पेसेन्ट लाखिनो हानाय बेडफोरखौ बेखेवबाय। आसामाव जेरै कभिड-19 केसेसआ बांबोगासिनो दङ थिग बिदिनो नर्थ इस्ट रायजोफोरावबो कभिड-19 केसेसआ बांबोनो हमदों। दा बे हिसाबै नागालेण्डआव मैया 9 कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों आरो बेखौ लाफानानै दासिम नागालेण्डआव गासै टटेल केसआ जाहैबाय 18 आरो मैया नागालेण्डआव मोननाय 9 कभिड-19 फोरनि मादाव 6आ जाबाय डिमापुरनिमोन आरो गुबुन 3आ जाबाय टुएनचांनिमोन। गुबुन फारसेथिं मणिपुरावबो मैया 4 गोदान कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो बिसोरनि ट्रिटमेन्टनि थाखाय जवाहरलाल नेहरू इनस्टिट्युट अफ मेडिकेल साइन्सआव दैथायहरनाय जाबाय। मणिपुरनि कभिड-19 स्टेटासखौ नायोब्ला दासिम मणिपुरनि टटेल केसआ जाहैबाय 55 आरो एक्टिभ केसआव दङ गासै 50 आरो बेनिफ्राय थैनायनि अनजिमाया गासै 1। गुबुन फारसेथिं मेघालयआव दिनै सासे कभिड-19 पजिटिभ केस मोननाय जादों आरो बेखौ लाफानानै दासिम मेघालयनि टटेल केसआ जाहैबाय गासै 21 आरो बारग'नायनि अनजिमाया जाबाय गासै 9 आरो थैनायनि अनजिमाया 1 आरो दासिम एक्टिभ केसआव दङ गासै 8। गुबुन फारसेथिं
मैया त्रिपुरायावबो गोदान सा 10 COVID-19 पजिटिव केस मोननाय जादों आरो बिसोरनि मादाव सा 5 जाबाय चेन्नाइ आरो बांगालरनिफ्राय फैनाय आरो साब्रैया जाबाय मुम्बाइनिफ्राय फैनाय आरो गुबुन सासेया जाबाय रेलवे पेन्ट्री स्टाफनिफ्राय मोननाय जादों होननानै फोरमायदों आरो बिसोर सा 10खौ ट्रिटमेन्टनि थाखाय हस्पिटालाव दैथायहरबाय होननानै बिथां CMआ फोरमायदों। गुबुन फारसेथिं मेघालयनि CMआ फोरमायनाय बायदिब्ला दासिम मेघालयआव टोटेल केसआ जाहैबाय गासै 242 आरो दासिम एक्टिभ केसआव दं गासै 94 आरो डिसचार्ज थामहिनबा हगारना होनाया जाबाय गासै 165 आरो माइग्रेटेडनि अनजिमाया गासै 3। लकडाउन 4आ 31 मेआव जोबगोन। दा बे हिसाबै लकडाउन 4 जोबनायनि सिगाङावनो लकडाउन 5खौ फोसावगोन होननानै मिरु सरकारा फोरमायदों। नाथाय बे लकडाउन 5आव कन्टेनमेन्ट जनफोरावल'सो आबुङै बन्द थागोन होननानै फोरमायदों। गुबुन फारसेथिं जायफोर कन्टेनमेन्ट जनफोराव गोग्लैया बेफोरबायदि जनफोराव गासैबो खुलिनो हागोन थामहिनबा खुला जागोन होननानै फोरमायदों आरो जेब्ला बे लकडाउन 5नि मा खुलिनो हागोन बेनि जुदि खौरांफोर मोनोब्ला नोंथांमोननो बेखौ थाबैनो होनाय जागोन आरो गाइडलाइनफोरखौ नोंथांमोननो फोरमायनाय जागोन मा खुला थागोन एबा माखौ बन्द खालामनांगोन बेखौ बावैसो थामहिनबा गाबोन एबा समफोरनि गेजेरावनो फोसावनाय जागोन। गुबुन फारसेथिं इन्डियानि थामहिनबा जोंनि भारतनि COVID-19 स्टेटासखौ नायोब्ला दासिम जोंनि हादराव टोटेल केसआ जाहैबाय 1,66,113 आरो थैनायनि अनजिमाया गासै जाबाय 4,715 आरो बेनिफ्राय बारग'नायनि अनजिमाया जाबाय 61,106। नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों दिनै जेसेबां रादाबफोर फोसावबाय थारैनो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो जों फोसावनाय गोदान भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय बेल आइकनखौ थुनानै ला। उननि भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। गोजोन्थों।